थब्लि थब्लि आनै थब्लि माबा नोंसानि मबाइलाव रिसार्ज दङ ना? दङ आनै। मैयाल'सो सोना होदों आं आनै दङ दे। सोरखौबा फन खालामनोमोन नामा आनै? औलै गब्दा माने गायदेया आलासि जानो थांदों बिलाइपारायाव। ओमफ्राय दा आंनि मबाइलाव रिसार्ज गैया। आं होनबाय मोनैबा फन खालाम होननानै दाहालागि फन खालामाखै। आं आरो गिनाय मोनो बै खेबसे जाथाय जानायनिफ्रायनो। औ सिख्ला मानसि ना गिनांगौबो। जोंसि बाजैनि मबाइलालाय माथो जाखो होनबा ना बिनियाबो रिसार्ज गैया? दङ दंनायालाय थेवब्लाबो मालाय माबा माबि नायबाय दङ ना। इस दसे रायज्लायनो ल'खौनो। बुंनायालाय बुंदोंमोन आङो मोनहैबायना मोनहैयाखैल' होननानै सोंगोन होननानै, नाथाय मालाय माबा माबि नायबाय दङ ना होआखै आंनो रायज्लायनो। मा नों बिनायावबो बियो होआखै दसेल'खौनो? आया जोंसि बाजैया बिदिसो होनबा मानसिया, आं बेखौ बिदि सानाखैमोनलै। 1 मिनिटनि थाखायबो नोंखौ रायज्लायनो होनो हाया बियो। 1 मिनिटथ' बाद हो, बेखिनि रायज्लायनायाव आधा मिनिटबो नांबावालै आनै। से माबा इसिमार बे बाजैयालाय दै। जोंबा आरो देनाङा माबायदि बिहामजो मोनगोन बेथो, आंबो गिनायसो मोनोहाय। मा सिलिखा आब' बिहामजोआ रायज्लायनो होआखै नामा नोंखौ? नङा माने होनायालाय होगौमोन रायज्लायनो, नाथाय आंनो नेयासै। उनाव रायज्लायनो हागोन दे होनबायना। आं आरो बिखाखौ बेसेबा ख्लाब ख्लाब मोनगासिनो। जोंहानि गायदेया हारसिं थांदोंना आलासि जानो। आंबो आरो भिडिअ नायफुनाय टाइमावनो थांबायना फन हरनो। हा भिडिअ नायबाबोथ' नोंखौ दसे रायज्लायनो होनो हायोमोन ना। नोंथ' बेसां गोबाव रायज्लायगौमोन देनाय। भिडिअ नायबानोथाय सोरबा फन हरनो हाया आरो माबायदिहाय नोंसानि बिहामजोआबो आयौ आसरितसो। दे दाबो जेबो नंला दे, आंनि मबाइलजों खालामनोसै आनै, नोङो जेबो गिनाङा। गायदेनि नाम्बार दङ ना थब्लि नोंनियाव? दङ दे आनै हरनि र'। हेलौ थब्लि बायदेव मा खौरांलै? गायदे आब' नोङो मोनहैनाबो मानो फन खालामाखै न'आव? नोंसा आइया गिगासिनो। आं बावनासो दङमोन। आइ मोजाङै मोनहैदोंना? नोंनियाबा खालि बावनायल', मोजाङै मोनहैदोंना मोनहैयाखै? मोनफैदों दे आयै मोनफैदों। एकदम साहा लोंनायावनो माबा माबि जानायावनो बावथारदोंमोन आं। दे मोजाङै थादे आइ। जागोन दे। बेथो गोसोखौ दासो स्रां मोनबाय आङो रायज्लायनो मोननानै। मोनगोनथ' आरो सिलिखा आब'। आंहाबो अबावबा थांबाथाय फिसा हिनजावफोरखौ गिसोहाय, बेसेबा ख्लाब ख्लाब मोनबाय थायो आंहाबो। आजिखालिनि दिनखालफोराबो गाज्रि ना, बेनिखायनो बेसेबा गिनाय मोनखाङो। लै बिनानाव गिनाय मोनोथ' र'। दे आनै जिरायफै। नांला दे थब्लि जिरायथ'ला, न'आवबो खामानि दं आंहा। आंबो जिरायथ'लाहाय ओरैनोसो फैदोंमोन। आइया हाजिरा मावनो थांदों नामा? दे अब्लालाय थांसै आंबो। दे आनै थां। बे गेबगांनि हिन्जावलाय मा जातनि जागोनलै? बिखुनजोआ फन रायज्लायनो बिदों, आधा मिनिटबो नङालै। 10 सेकेन्डफोरल'सो, बेखौबो रायज्लायनो होआखै, आसरितसो। बे गेबगाङालाय थाल लायोना लाया बिमा बिफा बिनानावफोरखौ? ना हिन्जावखौल' थाल लाबाय थायो बिलाय? र' आं दायो रायज्लायहरगोन र' बेजों मोजाङै। आंबो मा एसेबां बावगारसुलिलै। आइया आंखौ मोनहैनाय लोगो लोगो फन खालामहरदे होनदोंमोन। आं आरो जानायावनो लोंनायावनो बावना थादों दै। मालायनि न'आव थांनानै आंखौ फन खालामदों आइया। मानो नोंसा आइनिया रिसार्ज गैया? गैयालै बिबारि आब'। सिगांनि बायदि आरो 10 थाखा 20 थाखाफोरनि रिसार्ज मोनाना। 100, 200, 300 नांखागौ। सोनोनो हायाखै फैसा गैयिनि थाखाय। जोंफोरबा एसे गोरिब मानसिफोरनि थाखाय जोबोद खस्थ' जादोंलै। सिगांनि बायदि 10 थाखा 20 थाखानि रिसार्ज ओंखारबाबा बेसेबां मोजां जागौमोनलै। अना खानानो गोरिब मानसिफोरा दा रिसार्जखौनो सोनो हाया सोरबा। जोंफोरबा एसे गोरिब मानसिफोरा मबाइलफोरा गोलैनासो थायो। जोंफोरथ' एसे सोनो हाबावगौसो। जोंथ' एसे गोनांबावसो, जोंनिख्रुइ कत' सिङाव दंबावो। अना खानानै बिसोरो सोनोनो हाया। सोबाबो बेसेबा गोबावनि उनावसो सोयो आरो। औलै जोंफोर गामियावबो सोरबा सोरबि बै माबालाङानो सोनोनो हायाखै। बै गब्लि आगैलाङा बिसोरनि मबाइलावनो मा फनानो नाङा। रिसार्जखौनो सोनो हायाखै बिसाबो। औलै आब' माथो बुंबावनो। बेदरा मोदोमसोबायलै आब'। र' आं नोंनो साखि नायनो होनि र' दरनिसो। लाबो अब्लालाय। मानसिया बेदर जानो लुबैनाय दंखायोमोन। फैसा गैयिनि थाखाय जानोनो हायाखैमोन। खम गोथाव जाखादों बिबारि आब' संनाय बेदर, नुनायावनो गोथाव नुखादों। रखर आंनियाबो माथोआनो माथो मोजाङानो जाला, गारामाया गाज्रि जानानै माबा हिजिरा रखमसो जाना थाबाय माथो। माला हामबावगोनलै?
आं गावनि माथोखौनो खोनासंनो गोसो गैथारला हिज्रा रखम खोनाथारबाय। र' आब'खौनो फन खालामनो र' दिनै बै लाइमोन असभ्यखौ मानो लाखिदों बियो लाखिनाङामोन। अ हेलौ आब'। सोरहाय सिनाय हायाखै आङो। आङोलै। सोरबा आङो? थोद तेरिका आंलै थख्रा। आंनि फंबाय जानानै रायज्लायदो नोङो हा लाजिया? आंनि फंबायनि माथोआ मा बेफोरबायदि हिजराफोरनि रखम नामा हा? ओइ आब' हिजरा होननानै आंखौ लाजि फोनांबाय थानाङालै। आं हिजरा नङा आं नोंनि फंबाय थाख्ला थख्रा मानो सिनाय हायाखै? अबाव सिनाय हानो आंनिया माने गारामाया गाज्रि जाना दंलै आब' हामाखै। नों मा खर' होनना बुं नोङो लाजिया हा? आंनि फंबाय जाना रायज्लायनो सोरो नोङो? र'लै र' नों फोथायाना र' थंफ्रे ओजों फैलाय। हामायो मा जाखो? जानायाथ' बहुद गिदिर काहिनि जादोंलै नो रायज्लायनाय आब'जों। हेलौ बाजै मा खबर? ए नोंलाय माथो थंफ्रिमार? दहायनिफ्राय आंजों सोर फाल्थु खालामबाय थानाय हा? थख्रा जानानै रायज्लायगासिनो आंजों। बाजै थख्रायानो मार दे नोंसा फंबायानो मार बियो थगायाखै। बिनिया माने गारामायानो गाज्रि जाना दङ माथोआनो मोजां जायाखै दाबो। ए बेथो आंलाय बेखौनो सोरबासो फाल्थु खालामबाय दं सानदोंमोन। माबोरैथ' जानो मोनखो बिनि गाराङा मानो बेफोरबायदि हिनजावफोरनि रखम जाखो माथोआनो? औलै बाजै माबा जाखो बिनिया गोरनायानो माथोआनो सोलायबाय। दे बेफोरखौ बाद हो। लाइमोनालाय माथो खालामबाय दङ? दङ खामानि मावनो होदों आं ओंखाम संगासिनो। ओइ आब' बेखौलाय मानो लाखिबाय थादों हौवाजों थांनो होदो बेखौ। ए आं थांनो होबानोखि थांगोन आरो बियो थाङा माथो? लाखिनाङालै साला असभ्यखौ मानो लाखिदों नों आब'? थादो माथो जाखो आंहाबो खामानि मावग्रा रावबो गैया नालाय लाखिबाय आरो। जेमान बुजायबाबो हौवाजों थांला बालाय आरो माथो खालामबावनो थाथोंसै दे आरो जोंहानियावनो। औलै बाजै आंबो बेसेबा बुजायबाय बिफायाबो बुजायबाय बिनानावफोराबो बुजायबाय लाया रावनिबो खोथाखौनो लाया। माथो सोरबा गोसथोनाय दंबावो खोना रायज्लायबाय थायो माथो। औलै बाजै बै राहुल होननाय सासे सेंग्रा दंलै बिनो फाग्ला रखम मोजां मोनबाय थायो बेखौ फुस्लायबाय थायो। मालायनि गेजेराव हाबग्रा। आब' टुनटुलुखौबा आंनो हरगोन ना हरला बिसोरो? हरगोन खोना दे मानो हरा गायदे आगै मैथास्रियाना बेफोरबायदि नङाथ'। टुनटुलुआबा आदार मोनजायोना मोनजाया? आदारबा होयोना होआ बिसोरहा? बुयोसो ना मायोबा? ओहो गायदे आगै बुवा मानो बुनो जोबोद अनोसो आरो आदारबो होयो। आरो मैथास्रि आनैनि फिसाजोआ माने जायदुमा जोबोद अनखायो टुनटुलुखौ। ए अनमारो न'? औ मैथास्रि आनैया हाजिरा खामला मावथिङोना आरो बनबो नागिरथिंबाय थायो मैगं नागिरथिंबाय थायो। माबाया हारसिंसो जायोना जायदुमा न'आव बे अमाजोंनो थाबाय थायोनो गेलेबाय थायोनो। ए न'आवबो रावबो गैयाना बै रांखावरि आनैनि हौवा गदायसो जानो थांदोंमोन ना मैथास्रि आनैनि हौवायाबो। ओमफ्राय गथ'आ न'आव बिमाया थायाबा टुनटुलुजोंनो गेलेबाय थायो आरोना बिबारि आब'। औ गायदे आगै खिन्थादों माथो दाखालि आं बिसानाव हाबनायाव आरो गथ'आबो बुंदों आंनि सिगाङाव आइया गैयाबा आं बेजोंनो गेलेबाय थायो होननानै। ए दा होमबा टुनटुलुखौ लाबबा बिसोरो दुखु मोनलायगोन खोना? दुखु मोनबाबो आरो मा जानो टुनटुलुआदि दा जोंहानिसोना आंनिसो। आंनोबो नांगौ टुनटुलुखौ मानो होनबा आंनो टुनटुलुखौ फेदेरदों नालाय उन्दैनिफ्रायनो। नंगौ बिसोरो मास मोननै मानि लाखिबाय आं फैसा होबोगोन बिसोरनो। थेवब्लाबो आंनोबो टुनटुलुखौ नांगौ। आं टुनटुलु गैयाबा बेसेबा लांदां दां मोनोलै न'खौ आं हारसिं मोनबाय थायो। थुदो आब' थांसै थु हरा होनबाबो आं अख्रा अख्रायबाबो लाबोथारगोन। आरो टुनटुलाथ' आंखौ नुबानोखि फैखागोन आंनि माथो खोनाबानो फाग्लि जाखागोन। थु अब्लालाय थुदो थांसै। आनै ए माथो बिबारि भागिनसो। औ आनै अबावबाफोर थांनायमोन नामा भागिन? ओहो आनै नोंसानियावनो फैदों। अ दे मोजाङानो जादों दे। माबा आनै नोंसानि अमाखौसो नायनो फैदोंमोन जोंफोरो। ए अमाखौ नायनो फैदों? औ आनै नोंसानि अमाखौ आङो जोंहानि अमा बायदिसो नुथारदों बेनिखायनो नायनो फैदों आं।
मानो होनबा आंहाबो मासे अमा गोमादोंमोन टुनटुलु होननाय। औ आनै, ओमफ्राय नोंलाय अमाखौलाय बोरैथो नुखो? आंनि मबाइलाव नुदों बेयो, आं स्टेटासाव होदोंमोन ना दाखालियो नोंसानि जायदुंखौदो अमाखौदो फट' थिखांदोंमोन आङो, ओमफ्राय स्टेटासाव होदोंमोन, स्टेटासाव होनायावनो गायदे आगैया नुबाय। आनै अमाया अबाव? आं नायगौमोन। अमायालाय बारियावनो दङ, जायदुमाबो गेलेहैबाय थादों खोना। थौनाय आनै नायहैनि। थौ। नोङो उन्दुदो, आंबो ओंखाम उखैनाय रखम मोनदों, ओंखाम सायनोसै। नों थाथ'दे टुनटुलु, आङो ओंखाम जाखांनायनि उनाव नोंजों आरो फैबावगोन। बेलाय माथो आंनि टुनटुलुआनो मा? टुनटुलु! टुनटुलु, नों आंखौ सिनाय हादों टुनटुलु? टुनटुलु, नों इसिबांथिं बिसानावसो थाफैनाय? टुनटुलु नङा बियो, टुनटुलुसो, आंनि लोगो टुनटुलुसो, टुनटुलु नङा। ओहो नानि, बिनि मुङा टुनटुलुसो आसलाव, बियो आंनिसो अमाया। इखनिबो नोंनि नङा, आंनिसो लोगो बियो, टुनटुलुसो, टुनटुलु नङा बियो, मोनथिबायना? ओहो नानि, आंनिसो बियो अमाया, गोमादोंमोन, गोमानानै नोंसानाव थाफैदोंमोन। एसेबां गोबावनि उनाव दिनैसो नागिरनो मोनदों नोङो?